Mani ma diruno rubber latex no taping खालामनानै जों मा दिहुनो latex ना latex आरो मा water mix ना latex आरो water mix सिगां नेचार राबाराव जोङो बेसां थायोमोन जोंहा पारसेन्टआ राबारा बेसां थायोमोन 40% जोङो नेचार राबाराव थाखानाय जों बेसां मोनो 40 निफ्राय 30% सिम जोङो राबारखौ गोरान राबारखौ ना फुगान राबार ना DRC ना ड्राई राबार कन्टेन्टखौ जोङो बेसां मोनगोन 40 निफ्राय 30% बा सेथि जेब्ला जों टेपिं खालामगोन होनबा जों DRC बेसां मोनगोन DRC सेथि ओपनिं जेब्ला जों टेपिं खालामगोन आफ्टर लेटेक्सखौ जों DRC बेसां मोनगोन 40% जेब्ला जोङो प्रथमबार टेपिं खालामगोन अब्लानियासो बे 40% खौ मोनगोन बे समनि लेटेक्सआ माबायदि जागोन मोननाय येलो कालारनि नाथाय जों गोमो कालारखौ मोनबाय थाया ना होमबा जोङो DRC 40% नि मोनबाला जोङो 1 लिटार लेटेक्स ना 1 लिटार लेटेक्स ना सेथि बाराव जों 40% मोनगोन ओमफ्राय जों बेसां मोनगोन 40% DRC मोनबा जोङो 1 लिटार लेटेक्स ना दैखौ बेसां होनांगोन 1 लिटार लेटेक्स बा जोङो 2 लिटार वाटार होनांगोन 1 लिटाराव जोङो 1 लिटार लेटेक्सआव बेसां होनांगोन जोङो सेथि बाराव 2 लिटार ना ओमफ्राय जोङो मोनगोन 30% DRC 35% DRC ना बेयाव जोङो बेसां 35% जेब्ला जों लेटेक्स DRC मोनगोन होमबानिया जोङो 1 लिटार लेटेक्सआव बेसां होनांगोन 1.5 लिटार वाटार होनांगोन ना 35% मोनबाला जोङो बेसां होगोन लेटेक्सखौ 1.5 लिटार ना 1.5 लिटार जोङो बेसां होनांगोन वाटार बेसां होनांगोन जोङो 1.5 लिटार 40% बा प्रथम बाराव जोङो बेसां 1 लिटार लेटेक्सआव जोङो दैखौ 2 लिटार जोङो होनांगोन 35 जुदि जोङो टेपिं खालामनानै एसे थांबाय ओमफ्राय आथाया जोंहा लेटेक्सआ मा जागोन एसे पातल बायदि जानाय मोनबाय होमबानिया बेसां जागोन बियो 35 होमबा जोङो बेसां होनांगोन दैखौ 1.5 लिटार मा यावनो क्लासाव 30% DRC मोनबाय होमबा जोङो 1 लिटार लेटेक्सआव जोङो 1 लिटार जागोन दे टेपिं खालामै आरो जुदि एसे डाउनाव थांबावबाय होमबा जोंहा बेसां थांगोन DRCआ 30% 30%आव जोङो बेसां होनांगोन दैखौ 1 लिटार लेटेक्सआव दैखौ जोङो 1 लिटार होनांगोन होमबा हमना लादो बिथिं जोंहा 50 लिटार लेटेक्स मोनबाय 50 लिटार लेटेक्स मोनबाय होमबा दैखौ जों बेसां होनांगोन 2 लिटार गुलियोबा 100 लिटार जोङो मा दैखौ होनांगोन हमना लादो जोङो लेटेक्सखौ बेयाव 35% आव 50 लिटार मोनबाय 50 लिटार लेटेक्स होमबा बिथिं बेसां होनांगोन जोङो 75 लिटार वाटार
ओमफ्राय हमना लादो जोङो DRC 1 लिटार मोनबाय ना 30% आव 1 लिटार DRC जों लेटेक्स मोनबाय बा 1 लिटार वाटाराव बेसेबां नांगोन जोङो 1 लिटार बा 50 लिटाराव 50 लिटार लेटेक्सआव 50 लिटार वाटार ना बिदि जाहैबाय 50 लिटाराव बेसेबां नांगोन जोङो 50 लिटाराव 1 लायरे ओमफ्राय समान दैयाबो बेसेबां 1 लिटार लेटेक्सआव बेसेबां 1 लिटार ना ओमफ्राय 50 लिटार होमबा जोंहा प्रथमबाराव बेसेबां जागोन फार्स्टनिया 150 लिटार जमा ना बियो मोनसे मा गिदिर ड्रामाव 200 लिटारनि ड्रामाव बियो जमा जासिगोन ना ओमफ्राय बिथिं बेसेबां 175 into 125 लिटार 125 लिटार बेयो मा लेटेक्स आरो वाटार मिक्स ना लेटेक्स वाटार मिक्स ना ओमफ्राय बिथिंबो 100 लिटार लेटेक्स वाटार मिक्स ना बिदि जाहैगोन ना बे बेसेबांनि 40% नि ना बेसे बे बेसेबां 35% नि बे बेसेबां 30% नि जोङो बिदि दैखौ मिक्स खालामगोन ना मिक्स खालामखांनायनि उनाव जोङो बेसेबां होगोन ट्रे मोनसेयाव हमना लादो जों ट्रे मोनब्रै होबाय ना ट्रे मोनब्रै होबाय ओमफ्राय बेथ' जोंहा दैजों लेटेक्सजों जों मिक्स खालामबाय नङा होमबा बे मोनसे ट्रेयाव फैसिगोन दायो 4 लिटार बेयाव 4 L मोनसे ट्रेयाव बेसेबां फैसिगोन बेयाव 4 लिटार बिनियाबो 4 लिटार बिनियाबो 4 लिटार ना बिदिहाय जे दैजों लेटेक्सजों मिक्स जानाया बेसेबां फैगोन मोनसे डिशआव 4 लिटार एलुमिनियाम डिशआव 4 लिटार करि फैसिगोन ना होमबा जोङो सेथिबाराव बेसेबां मोनगोन जोङो हमना लादो बेयाव जोङो बेसेबां 32 dish 30 dish नांगोन 32 शीट जोङो मोनगोन ना बिदि सेथियाव जोङो बेसेबां मोनगोन 32 शीट्स बेयाव बुजिदों बुजिबाय दा जोंहा बे जमा दैदों आरो लेटेक्सजों जमा खालामनाया ट्रे मोनसेयाव 4 लिटार करि फैगोन नङा होमबा बेसांखिनिखौ बुजिबाय बुजियासै हमना लादो जोंहा प्रथमबाराव जेब्ला जोङो टेपिं खालामगोन राबारखौ टेपिं खालामगोन होमबा जोङो DRC बेसां मोनगोन प्रथमबाराव 40% DRC मोनगोन DRC माने मामोन ड्राई राबार कन्टेन्ट माने गोरान लेटेक्सआ गोरान जागोन नङा होमबा मोनसे गथा खानानै बे गोरान जागोन बेखौ बेसां मोनगोन जोङो DRC खौ 40% माहा मोनगोन जेब्ला जोङो ओपनिं टेपिं खालामगोन मास मोनसेसो जोङो मा बेसां 40% खौ मोनगोन बा जोङो बेसां बे समाव लेटेक्सखौ 1 लिटार मोनगोन हमना लादो जोङो 1 लिटार मोनबाय 1 लिटार लेटेक्सआव जोङो दैखौ बेसां होनांगोन ना 2 लिटार ना 2 लिटार होमबा
बेसेबां जागोन बिनि एक लेटेक्स माने आथा ना जों बुंनाय बायदि जायो आथा ना बे एक मोनबाय जोङो एक मोननानै जोंहा बेसेबां जागोन दैया 2 लिटार ओमफ्राय जमा बेसेबां जाखो 3 लिटार ना 3 लिटार आरो जुदि जों ट्रे मोनसेयाव बेसेबां करि होगोन 4 लिटार बा बेयाव 4 जानांगोन हमनानै ला जोङो 2 लिटार जोङो लेटेक्स मोनबाय ना 40% आव 2 लिटार बा बेसेबां जागोन बेयाव दैया 4 लिटार 4 बा बेसेबां 4 5 6 ना 6 लिटार बा जोंहा मोनसे ट्रेयाव 4 लिटार करि होनानै बेसेबां जागोन बेसेबां थागोन 2 लिटार ना बिदि बुजिबाय बेखौ जोङो बे 40% बा बेसेबां दै होनांगोन 1 लिटार लेटेक्सआव 2 लिटार ओमफ्राय 35% बा हमना लादो 1 लिटार जोङो लेटेक्स मोनबाय ना 1 लिटार लेटेक्सआव जों बेसेबां होनांगोन दैखौ 1.5 लिटार 1.5 ओमफ्राय 30% आवबा 1 लिटार लेटेक्सआव बेसेबां होनांगोन दैखौ 1 लिटार बुजिबाय ना बुजिबावनांगौ बुजिबाय बै काहिनिखौ खनसे बुंनो सार मबे बे ट्रेनि माबानाया ट्रे आखिनाया काहिनिया नैबे बेयो न हमना लादो जोङो माबायाव 40% आव जोङो बेसेबां मोनखो दैखौ लेटेक्सखौ बेसेबां मोनखो जोङो 50 लिटार मोनबाय जोङो ना 50 लिटार मोनबाय हा बिनि उनाव जोङो दैखौ 50 लिटार मोनबाबा जोङो बेसेबां होनांगौमोन 1 लिटार लेटेक्सआव 2 लिटार होनांगौमोन ना होमबा जोङो 2 लिटार करि होबाय बेसेबां जाखो जोंहा 100 लिटार दै होबाय जोङो जमा बेसेबां जाखो जोंहा 150 40% आव बेसेबां जाखो 150 लिटार बेसेबां लेटेक्सनि 50 ना 50 लिटार लेटेक्सनिया दै 100 लिटार होनायजों बेसेबां जाखो 150 जमा जाबाय बे जमानिफ्राय बेसेबां फैगोन दायो मोनसे ट्रेयाव बे जमानिफ्राय डाइरेक्ट बेयाव जोंनि एलुमिनियाम डिशआव बेसेबां फैसिगोन 4 लिटार ओमफ्राय आरो बे 4 लिटारजों जोबाना ओंखाय बिदि आरो फैबावबाय होनांबाय थाबाय बेसेबां फैगोन बियो 40 शीट्स जागोन बियो शीट्स 40 शीट बा डिश हिसाबै नायबा जोङो खैथा नांगोन जोंहा 150 लिटाराव 40 डिश शीटखौबो जों 40 मोनगोन ओमफ्राय सिगां जोङो डिशखौ नांगोन ना डिशआ जोंहा 40 था जानांगोन एलुमिनियाम डिश ना जेखौ राबारखौ जोङो लेटेक्सखौ जोङो बानायोना शीट बानायो बे जोंहा बेसेबां खैथा डिश नांगोन 40 डिशनि उनाव जोंहा बेसेबां डिशआव जोङो शीट बनायबाय बेनि उनाव बेखौ रलिं खालामनानै जोंहा बेसेबां शीट मोनगोन 40 शीट ना सेकेन्डआबो जोङो बेसेबां मोनगोन शीट 32 शीट जों मोनगोन शीट मोनगोन डिशआ बेयावबो एखेयानो डिशआ जोंहा एलुमिनियाम डिशआ खैथा नांगोन 32 ना 32 एलुमिनियाम डिश नांगोन बे फार्स्टनिखौ बुजिबा नों उनथिंनियाबो फैबाय थाखागोन अलरेडि ओमफ्राय जोंहा 30% आवथ' जोङो एगाव 1 लिटार होखागोन नङा होमबा 30% आवथ' जों डाइरेक्ट बेयाव रोखा जाखाबाय 30% बा जोङो बेसेबां होनांगोन दैखौ 1 लिटाराव 30% बा 1 लिटाराव बेसेबां होनांगोन दैखौ 1 हाफ सेकेन्डआवसो 35 आवसो 1 लिटारानो 1 लिटार आथा माने लेटेक्स ना लेटेक्सआव जोङो दैखौ बेसेबां होगोन 1 लिटार ना 1 लिटार लेटेक्सआव 1 लिटार होगोन बेसेबां पारसेन्टआव 30% आव 30% जोंहा लेटेक्सआ जुदि जों टेपिं खालामनानै डाउन जालांबाय थाबाय होमबानिया मा बेयाव लेटेक्सआव दै एसे फैफासिगोन होमबा डाउन जाबायना ना ओंखाय दै एसे फैफासिगोन होमबानिया बेसेबां जाहैसिगोन जोंहा 30% 1 लिटार लेटेक्स मोनबाय जोङो ना होमबानिया दैखौ जोङो 30% आव बेसेबां होसिगोन 1 लिटार ना बे 30% आ मा मासाव मोनगोन जेब्ला जोङो सेप्तेम्बर अक्ट'बर ना बेसेबांसोआव जोङो 30% मोनहैगोन सेप्तेम्बर अक्ट'बर बेसेबांसोआव 30% थाहैयो जोंनि लेटेक्सआ होमबा जोङो बे टाइमाव मा बेसेबां होगोन दैखौ 1 लिटार लेटेक्सआव 1 लिटार ना बुजिबाय दा
ओमफ्राय जोङो होमबानिया बेयाव जोङो बेसेबां मोनसिगोन ट्रेखौ जोङो बेयाव मथा मथि 25 डिस नांगौ जाना फैसिगोन होमबानिया होमबा जोंहा सीटआबो बेसेबां जासिगोन 25 सीट्सआबो जोंहा 25 आनो जासिगोन नङा होमबा ओमफ्राय सार बे दैखौ बे ट्रेयावसो लगायगोन ना डाइरेक्ट लेटेक्सजों लगायगोन लेटेक्सजों